हेल' लोगोफोर बे समाव नोंथांमोननो मोनसे गोदान भिडिअ लाबोदों बे जाहैबाय नोंथांमोनहा नुनो मोननाय जादों जे फैगौ आसाम टेट जानो गोनां दङ जोंहा दा बे दानावनो जागोन दा बे आसाम टेटनिनो माखासे नोंथांमोननो सिलेबास बेस हिसाबै बाहाय नट्स लाबोनाय जादों बेखौ कम्पिटिटिभ एग्जामनि बादि नोंथांमोननो बाहाय जाथावथाव जानो हाथाव कुइसनफोर नोंथांमोननो बाहाय खालामना होदों आरो बेखौ सिलेबास बेस खालामदों दा बे जाहैबाय जोङो नुनो मोननाय जागोन इउपि सेक्सनाव थानाय दा बे जाहैबाय समाज बिगियाननि एबा ससियेल साइन्स पार्टनि दा बेनिनो सिङाव थानाय जोंहा प्रि हिस्ट्रि अफ आसाम दङमोन दा बाहाय एनसेन्ट कामरुप बेनिफ्राय ससियो इकनमिक कन्डिशन अफ एनसेन्ट कामरुप बेनिफ्राय बर्मन सालस्तम्भ बेनिफ्राय पाल डाइनास्टिस बेफोरनि सोमोन्दै दङ दा बेयाव बिनिनो सालस्तम्भ एबा सालस्तम्भ आरो बेनिफ्राय पाल डाइनास्टि बे मोननैखौ बाहाय होनाय जागोन दा बिनि उनावहाय बारभुयान कसारिस आरो बे गुबुन गुबुन माखासे पार्टनि सायाव बेवहाय भिडिअ खालामखांबाय गोबांखौनो आरो जिअग्राफि पार्टनिफ्रायबो खालामखांबाय बेखौ डिसक्रिपसनाव लिंक मोनगोन बेजों थानानै नायबानो जाबाय नोंथांमोनहा गासिबो मोनगोन दा जिखिजाया फैदों नैबेखौ नायग्रोना लादिनि थांखिया मोनसेयानो जों बयबो बर' मिडियामनिफ्राय पास जानांगौ आरो बर' मिडियामा जेसेबां गोबांथार खालि जाना दं बेफोरखौ जोङो फिलआप खालामना लाजोबनांगोन दा बाहाय पाल फोलेर आरो सालस्तम्भ फोलेर बे मोननैनि गेजेरावहाय जेसेबां कुइसन जाथावगौ बेखौ नोंथांमोननो बाहाय लाबोदों बे जाहैबाय नोंथांमोना फार्स्टआव नुगोन जे पाल फोलेरनि गायसनगिरिया सोर दा बे कुइसनखौ जेरैखि जाया सोंनो हागौ नाथाय नोंथांमोना मेन थिम हिसाबै बेखौ लानांगोन जेनेबा गायसनगिरि हिसाबै सोर बे जाहैबाय ब्रह्मपाल बेखौबो जों गोसोआव लानांगोन दा बेखौल' गोसोआव ला सोंनाया जेरैखि जाया मानो सोंनायाथ' सिलेक्सनसो जागोन गाहायनि बबेयो एबा सोर पाल फोलेरनि गायसनगिरि होननानै मोनब्रै अपसन थागोन बेनिनो मोनसेयाल' कारेक्ट जागोन दा बेखायनो कारेक्टखौल' गोसोआव ला गुबुनखौ होफादेरबा गोबांनो कनफिउजन जायो होननानै बुंनायखाय बेखौ डाइरेक्ट होनाय जादों बेनिफ्राय ब्रह्मपाला सोर आरो मा फोलेरनि राजाखौ फेजेननानै पाल फोलेरखौ गायसनखो बे मोनसे गिदिर सोंथि जानो हागौ बे जाहैबाय ताकासिम्ह मुंनि मोनसे सासे राजा जाय सालस्तम्भ फोलेरनिफ्राय एबा सालस्तम्भ फोलेरनिफ्राय लाबोनाय माबा जोबथा राजामोन सालस्तम्भ फोलेरनि दा बेखौ बे ताकासिम्हखौ फेजेननानै ब्रह्मपाला पाल फोलेरखौ गायसनदों होनदों दा नैबाव मोनसे बाथ्रा जोंनि सिलेबासाव होदों सालस्तम्भ फोलेर बेनिफ्राय नाथाय हिस्ट्रि लेखायाव दङ सालस्तम्भ फोलेर आरो बिसोरखौ गुबुनै मोनसे नामै मिथिबावो म्लेस होननानैबो मिथिनाय जायो दा बिसोरखौ सालस्तम्भफोरखौ बेखौ उनावहाय मोनगोन दा लासै दानिया फै जेखिजाया लासै लालांनि बेनिफ्राय दङ पाल फोलेरनि जोबथा राजा हिसाबै सोर दङ होनदों जोबथा राजा हिसाबै जयपाल दङ बेखौबो सोंनो हागौ जयपाल बिथाङा जोबथा राजा होनदों बेनिफ्राय आरोबाव पाल फोलेरनि राजथावनिया सोर बबेयाव मोनदों बे जाहैबाय दुर्जयनगरमोन राजथावनिया बिसिनिया पाल फोलेरनिया जेलाना ब्रह्मपाला राजथावनि राजा गायसनजेनदों आरो राजथावनि खुलिजेनदों बे जाहैबाय दुर्जयनगर बेनिफ्राय उनावहाय सोलायो बेखौ दा मोनथिगोन बेनिफ्राय पाल फोलेरफोरा बबे रोखोमनि मोदायखौ सिबियोमोन होनबा बे जाहैबाय हरगौरी एबा शिब जायखौ होनना बुङो दा बे हरगौरी एबा शिबखौ बिथांमोना फुजियोमोन होनदों बेनिफ्राय सोर पाल राजाया राजथावनिखौ दुर्जयनगरनिफ्राय प्रागज्यतिसपुरसिम लाबोदों होनदों दहायनो होनदोंमोन सिगाङाव ब्रह्मपाल बिथाङा गाव रायजो गायसनजेननाय समाव राजथावनिखौ दुर्जयनगर हिसाबै लादोंमोन बेनिफ्राय बिनि उननि राजा रत्नपाल एबा नैथि राजा ब्रह्मपालनि उनाव जानाय राजा नैथि राजा रत्नपाल बिथाङा दुर्जयनगरनिफ्राय प्रागज्यतिसपुराव गावनि राजउलाफादखौ लाबोदों होनदों प्रागज्यतिसपुराव लाबोदों बेखौ गोसोआव लानांगोन बेनिफ्राय पाल फोलेरनि राजाफ्रा गासै सोरमोन फारिलाइ हिसाबै बिदों बाहाय दा खुंनाय हिसाबै जोङो मिथिनाया मोजां जे जाबाय 900 BC बिफर ख्राइस्ट बे जिसु ख्रिस्ट जोनोम जानायनि सिगां 900 मायथाइयाव जोनोम माबाजों जाजेनदों बेनिफ्राय 1100 मायथाइसिम बिथांमोनहा जादों गासै सासे सानै साथाम साब्रै साबा आरो सास्नि राजाया जालांदों दा बे हिसाबै राजाफोरनि फारिलाइ बियोबा एबा सेथि नैथि आरो जोबथा बियोबा जों नुगोन ब्रह्मपाला सेथि रत्नपाला नैथि इन्द्रपाल थामथि गपाल बे जाहैबाय ब्रैथि बेनिफ्राय हर्षपाला बाथि धर्मपाल ओमफ्राय दथि बेनिफ्राय स्निपाला जयपाल एबा जोबथा जयपाल बेखौ जोङो मिथिनांगोन दा लास्टखौ सोङो थांनाय बाराव बर्मन फोलेरनि जोबथा राजा सोंदोंमोन जे भास्कर बर्मनमोन बे 2019आव सोंदोंमोन भास्कर बर्मन आरो बर्मन फोलेरनि सोमोन्दै A to Z नोंथांमोननो भिडिअ खालामखांबाय डिसक्रिपसनाव लिंक दं बेजों थानानै नायजोबनाय सिगां बेनिफ्राय आसामाव थानाय मोनसे स्काल्पचार एबा लंथाइ खुलि होनना बुङो खायफाया सुंग्रि लंथाइ होनना बुङो गोदान बिजाबफोराव जेखिजाया माने इंराजियाव स्काल्पचार बे स्काल्पचारनिनो मोनसे जोंहा मदन कामदेब मुंनि मोनसे स्काल्पचार दं आरो बे मदन कामदेबआ अल्डेस्ट स्काल्पचार बेनिखौ जों गोसोआव लानांगोन बे जाहैबाय मदन कामदेब अल्डेस्ट स्काल्पचार अफ आसाम बेनिफ्राय बे स्काल्पचारखौ बबे फोलेरनिया लुलांदोंमोन होनना बुंबा पाल फोलेरनिया लुलांदों बेनिफ्राय सोर राजाया लुजेनदोंमोन बेनि सोमोन्दै मेनसन गैया नाथाय पाल फोलेरफोरा लुलांदों बेखौ
बाहाय मख'नाय दङ। दा बिदिनो फैगोन गाहायनि मदन कामदेब आसामाव थानाय मदन कामदेब लंथाइ खुलिखौ गाहायनि सोर राजा फोलेरफोरा लुलांदोंमोन होननानै पाल फोलेर थानो हागौ, बर्मन फोलेर थानो हागौ, शाक्तम्भ, कछारी बेफोरबायदि गुबुन गुबुन थागोन। अब्ला पाल फोलेर बिनि जागोन। बेखायनो मदन कामदेब पाल फोलेर बिदि डाइरेक्ट गोसोआव लाबानो जाबाय। बेनिफ्राय दङ फैदो शाक्तम्भ फोलेर एबा शालस्तम्भ फोलेर। दा शालस्तम्भ एबा शाक्तम्भखौ म्लेच्छ फोलेर होननानैबो बुंनाय जायो। बेखायनो शाक्तम्भ फोलेरनि गुबुन मोनसे मुङा मा होनबा बे जाबाय म्लेच्छ फोलेर, बेखौ गोसोआव लानांगोन। बेनिफ्राय शालस्तम्भ फोलेरनि गायसनगिरिया सोर होनबा बे जाबाय शालस्तम्भआनो गायसनजेनदों होनदों। शालस्तम्भ फोलेराव शालस्तम्भ मुंनि सासे राजायानो गायसनजेनदों आरो गावनि मुङैनो बेखौ दोननाय जादों शालस्तम्भ फोलेर। आरो बिथांमोना खुंनाया 650 BC-निफ्राय 900 BC-सिम। अदेबानि पाल फोलेरनि सिगांनि राजा बिथांमोनहा शाक्तम्भ फोलेर। शाक्तम्भ फोलेरनि सिगाङाव दंमोन बर्मन फोलेर। बर्मन फोलेरनि सिगाङाव दङमोन जोंहा मा होनो असुर फोलेर एबा नरकासुरनि राजाफोरनि नरकासुरमोननि खुंथाय सम। आरो असुर फोलेरनि गायसनगिरिया सोरमोन? महिरंग दानब बेखौ गोसोआव ला। बेनिफ्राय महिरंग दानब एबा असुर फोलेरनिफ्राय फैदों फारियै नेक्स्टआव बर्मननिफ्राय फैदों शाक्तम्भनिफ्राय फैदों दा पाल फोलेर। दा बेखौ गोसोआव ला। दा शाक्तम्भ फोलेरनि राजथावनिया हुरुपेसरमोन। बबेयावमोन होननानै जुदि सोंबाय बायोबा हुरुपेसरा शाक्तम्भ फोलेरनि राजथावनिमोन हुरुपेसरा। बेनिफ्राय मोनसे जोबोद गोनां बाथ्रा जोंहा नुदोंमोन माबि बबे समाव कामरुपाव सोर बबे फोलेरनि राजा रायजो खुंनाय समाव चीननि सासे दावबायारि इटसिं मुंनि सासे दावबायारिया फैदोंमोन होनदों। बे जाहैबाय शाक्तम्भ एबा शालस्तम्भ फोलेरनि समाव फैनाय जादों। दा बेखौ जोबोद गोसोआव लानो गोनाङा बे बाथ्रा। जोंनि कामरुपाव गोजाम कामरुप रायजोआव इटसिं मुंनि चीना दावबायारिया गाहायनि बबे राज फोलेरनि समाव फैदोंमोन जुदि सोङोबा गुबुन गुबुन अपसन होनो हागौ। बे जाबाय शालस्तम्भ फोलेर। दा बेजोंनो जुदि रिलेटेड खालामोबा बर्मन फोलेरनियाव जोंना मा मोनदोंमोन? बर्मन फोलेरनि जोबथा राजा कुमार भास्कर बर्मननि समावहाय सोर फैदोंमोन? कुमार भास्कर बर्मननि समाव चीना दावबायारि सासे सोर फैयामोन जोंना हिउएनसां फैदोंमोन। हिउएनसां बिथाङा फैदोंमोन। आरो हिउएनसां बिथाङा भारताव सोरनाव फैदोंमोन? बे जाहैबाय गिबियाव दाक्षिणात्यनि राजा पुष्यबर्मननि समाव आरो दाक्षिणात्यनि राजा हर्षवर्धननि समाव फैदों। आरो हर्षवर्धनजों कुमार भास्कर बर्मनजों बिसिगि। बेखायनो हर्षवर्धननि फैनाय राजउलाफादाव फैनाय चीनी दावबायारि हिउएनसांआ कामरुप रायजोनि राजा भास्कर बर्मनाव फैदों। बेखायनो कामरुपाव भास्कर बर्मन खुंनाय समाव चीनी दावबायारि हिउएनसांआ फैदों। आरो नैबे इटसिंआ फैदों शालस्तम्भ फोलेरनि समाव। आरो कामरुप रायजोआव फैनाय समाव जाय फैदों हिउएनसां बिथाङा मोनसे गेदेमा बिजाब लिरलांदों भारतनि थाखायनो बेयो बिराद जोबोद गिदिर सम्पद। बे जाहैबाय सि इउ कि मुंनि मोनसे बिजाब लिरनानै गालांदों। आरो बिथाङा बबेयाव फैदोंमोन? दानि बिहाराव थानाय नालन्दा बुहुम फरायसालियाव बिथाङा रिसार्च खालामनो फैदोंमोन होनदों सोरो हिउएनसांआ। दाना नैबे इटसिंआ नाथाय डाइरेक्टलि जारिमिननि बिजाबफ्राव मख'नाय दङ जे कामरुप रायजोनि शालस्तम्भ फोलेरनि समावल' फैदों। बिनि बागै गोबाङै गुवारै मिथिनो मोननाय जाथ'वाखै। बेनिफ्राय फैदों शालस्तम्भ फोलेरफोरा मा रोखोमनि फुजाखौ सिबियोमोन एबा मोदायखौ फुजियोमोन होनबा बे शिबानो एबा हरगौरी एबा शिबानो एखे। बेनिफ्राय नाथाय बिथांमोनहाबो एबा पाल फोलेराबो जायखिजाया शिब फुजिदोंबाबो गुबुन गुबुन धोरोमखौबो बिथांमोनहा जेबो नेवसियाखै होनदों। अदेबानि बिथांमोननि समाव मुस्लिम एबा इस्लाम धोरोमा फैयाखैमोन, नाथाय बौद्धिज्म आरो गुबुन गुबुन धोरोमफोरा जायगा मोनदोंमोन होनदों। बेनिफ्राय सोरनि खुंथाय समाव हिन्दु धोरोमनि धोरोमगुरु माने फोसावगिरि, हिन्दु धोरोमनाथ' धोरोमगुरु एबा धोरोम फोसावग्रा गुदि गैया ख्रिस्टियाननि बादि एबा इस्लामनि बादि एबा गुबुन गुबुनफोरनि बादि। नाथाय धोरोम फोसावग्रा गुरु हिसाबै बेखौ लानाय जादों। बे जाहैबाय शंकराचार्य। खोला भारताव बियो मुंदांखा हिन्दुनि सान्थौ फोरमायनो हाग्रामोन। दा बे शंकराचार्यआ सोरनि खुंथाय समाव फैदों होनबा बे जाहैबाय शालस्तम्भ फोलेरनि खुंथाय समाव बिथाङा फैदों। दा बेबो कुइसन जानो हागौ। बेनिफ्राय दङ शालस्तम्भ फोलेरनि जोबथा राजा हिसाबै दङ बे जाहैबाय थागासिंह। बेखौनो आं दहायनो खिन्थाखांबाय। पाल फोलेरनि ब्रह्मपालआ बेखौनो खालामदों माने डिफिट खालामदों एबा गाग्लोबनानै गाव पाल फोलेर गायसननो हादों कामरुपाव। दानिया शालस्तम्भ फोलेरफोरा साबैसे राजा जादोंमोन? अब्ला 19था राजा जादोंमोन। बाहाय लिस्टखौ नोंथांमोननो होनाय जायाखिसै। फार्स्ट लास्ट बेखौल' जोङो सोंजाथाव जाखायो, बेखायनो बेखौ होनाय जाबाय। 19था राजाफोरा शालस्तम्भ फोलेरफोरा रायजो खुंलांनो होनदों। दा बे कामाख्या मन्दिरखौ बबे फोलेरनि राजाया लुजेनदोंमोन होनदों? बे जाहैबाय कामाख्या मन्दिरखौ शालस्तम्भ फोलेरनि राजाफ्रानो मन्दिरखौ लुजेनदोंमोन होनदों। बेखौ जोङो गोसोआव लानो गोनांथार। जेराव म्लेच्छ फोलेर होननानै
जारिमिनाव मख'नाय दङ होनदों आरो नेक्स्टआनो जाहैबाय शालस्तम्भ फोलेर बेखौ जोङो जारिमिनाव मिथिनो मोननाय जादों। दानिया कामाख्या मन्दिरा नाथाय इनकमप्लिट बिथांमोननि लुनाय समाव इनकमप्लिट जादों एबा लुफुंजाजोबाखै। बेखौ कच राजा नरनारायणासो लुफुंजोबदों। नरनारायण जाय कच राजा नरनारायण बिथाङासो मखौ लुफुंजोबदों होनदों कामाख्या मन्दिरखौ लुफुंजोबदों। आरो कच राजानि सोमोन्दैबो नोंथांमोननि बे जोंनि टेटनि सिलेबासाव दं। जायखौ नोंथांमोननो भिडिअ लाबोगोन, नोंथांमोनहा गाबोन नङाबा समफोर बा एसे समनि उनाव नोंथांमोना नुनो मोनगोन कच राजाफोरनि सोमोन्दै। ओमफ्राय कछारि राजाफोरनि सोमोन्दै होखांबाय, नोंथांमोना डिसक्रिपसनाव लिंक मोनगोन आरो गुबुनफोरखौबो नोंथांमोना लिंक मोनगोन। डिसक्रिपसनाव लिंकआव हाबबानो जाबाय। गोबां दङ जायफोरा नायगासिनो दं बिथांमोना नुगासिनो आरो सिलेबास आउट अफ सिलेबास नोंथांमोनहा मोननाय नङा, गासिबो सिलेबास बेसआनो जाजोबगोन। नोंथांमोना हमदांनो हाबाय दा जेरैहाय लागासिनो दङ। थिग बेबायदिनो नोंथांमोना एनसेन्ट पिरियडनि मौर्य, गुप्त, बेनिफ्राय तुर्की आफगान्स बेफोरखौबो नायजोबनांगोन। ओमफ्राय जैनिज्म मोजां। नैबे मोनसे खोथाया जाहैबाय जोंना रिलिजियास आइडियासफोरनि बिथिङाव जोंनो मोननैल' होदों दासान्दि एबार देग्लायनि सिलेबासाव, बे जाहैबाय जैनिज्म आरो बुद्धिज्म। जैन आरो बुद्ध बे मोननै धोरोमखौल' सोनानै होदों। बेबो मोननैखौबो नायनो गोनां, जोबोद गोनांथार। बेनिफ्राय मिडिभेल आसामनि गेजेराव आहम, चुटिया, कच किंडम, बेनिफ्राय बारभुयान्स आरो कछारिसफोर दङ। बेनिनो कचखौ आं होगोन, कछारिखौबो होखांबाय, कछारिखौ बारभुयानखौबो होगोन। बारभुयान आरो कच जयैनो होजायो। बेनिफ्राय आहम आरो चुटिया जयैनो होजायो, बिसोर एखे। दा बिनिखौबो लाबोगोन लासैनो भिडिअ नोंथांमोनहा मोननो हागोन जोबनायनि सिगां। एसेनोसै शेयार खालामनानै होबानो जाबाय। नोंथांमोननि हेल्प खालामबासो जोंहाबो हेल्प होनो हागोन। एसेनोसै, गोजोन्थों।